खुलुमबाय दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग हालामनि बरदलुनि आनसलिक गोदोनि मिमा दिनै नोङो IIT आव जिहेतु सिट लानो हानानै माबायदि गोजोननाय मोननो हादों? आं बहुत खुसि मोनदों आरोना आङो क्लास 11 निफ्रायनो सानबाय थादोंमोन आरोना आङो IIT आव सिट लागोन होननानै जेरैखि नङा ओमफ्राय दा बोसोरथामनि उनाव दा आंहा मोनबाय ओंखायनो जोबोद गोजोन्नाय मोनबाय आरोना। ओमफ्राय दिनै नोंखौ जिहेतु बर'नि सासे मोजां मुंदांखा सुबुं एबा मुंदांखा जागोन एबा मुंदांखाखौ आसा फारिनानै जोंहा बे ओनसोलनि समाजखौ मोजां मोनग्रा बिथांमोना खौसेथि बर' सुबुं आफाद आरो मिसिं अट'नमास काउन्सिलनि एसि प्रभात बसुमतारी सार बिथांमोना नोंखौ आर'नाइजों बावफैदों बिथांमोनसिम मा बुंनो सानो? बिथांमोना दिनै गावसोरनि जिमान माने खामानि थायो दामानि थायो थेवबो आंनो दसे सम होफैनो थाखाय आं जोबोद गोजोन्थों मोनदों आरो दा UBPO निफ्राय आंखौ बरायफैदो आरो MSc निफ्राय प्रभात बसुमतारी साराबो बरायफैदो आरो प्रभात बसुमतारी सारा बुंदो MSc निफ्राय माबा मोनसे हमनानै होगोन आंनो माने दा फरायनो थाखाय दा जोबोद रां नांगोन नालाय ओंखायनो माबाफोर बेनि थाखायबो आं जोबोद माने बेखौ धन्यबाद होनो सानदों ओमफ्राय आरो दा हारिनि थाखाय नोंथाङा मा सिन्था दं दिनै? दा जों दा बर' हारियाव बुंनो थाङोबा जोंना बहुत माने फरायसा बहुत खम दङ दा आं बेखौनो बुंनो थाङो माने दा जों मालाय हारिफोरा जेरैबा आवगायलांदो जोंबो माने बिदिनो आवगायलांनांगौ आरो गासैखौबो माने दा आं दा माने माबा मोनसे जायोबा आंबो दा आंनि गामिनि बा आंनि माने आनसलिकनि बा माबानि माबा मोनसे खालामनो हागोन होननानै माबा लादो आरो। ओमफ्राय दिनै नोंनि जिउनि थांखिया मा? जिउनि थांखि माने नोंथाङा मा सानदों जेनेबा माबायदि मा खामानि मावनो सानदों नोंथाङा जिहेतु उननि समाव दा आंथ' माबायाव IIT दिल्लीयाव कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं मोनदों नालाय आं माने उनाव माने बे कम्पिउटार साइन्सआवनो माने माबा मोनसे खामानि मावगोन होननो सानदों आरो। नोंथाङाथ' दिनै गोबां जिहेतु बे सिटखौ लानो हाबाय बेसिम मोनफैनो थाखाय नोंथाङा माबायदि फरायदोंमोन? आङो माने जोबोद खस्थ' खालामदोंमोन दा आङो उन्दैयाव आङो क्लास 10 सिम लिटिल गड मडेल स्कुलाव फरायदोंमोन बेयावबो आंहा 92% मोन्दोंमोन ओमफ्राय हाई सेकेन्डारियावबो किरन एकाडेमि धेमाजियाव आंखौ फ्रिनो फोरोंदोंमोन बेयाव बोसोरनै बेयावबो आंहा 90% मोन्दों साइन्सआव। बेबायदि जिहेतु मोजां मार्क मोननो थाखाय माबाफोर आयदा दं नामा फरायनायनि नेमखान्थिफोर दं नामा? नेमखान्थि माने दा नोंना दा एगजाम पेटार्नखौ नायनांगोन नोंना एगजामा माबोरै जायो माने एगजामा नोङो गासैखौबो मानेथ' नों फरायजोबनो हायाना ओंखायनो माने नोंहा जेखौ माने स्पेसिफिकेलि जेखौ मोजां मोनो बेखिनिखौ माने मोजाङै फरायनानै माने नाजानांगौ आरो एसे खस्थ' खालामनांगोन आरो नों दा नोङो दा मोजां रिजाल्ट बानायनो नोंथ' खस्थ' बानायखानांगोन एसे बारा फरायखानांगोन खस्थ' जाबाबो नोङो फरायखानांगोन। गोबां गथ'आनो नोंथांमोन बायदि नाजायो बिथांमोना जिहेथु बेबायदि जाफुंनो हाया नोंथाङा थेवब्लाबोथ' एसे आलादायै फरायदों होननानै आं सानो बेनि सायाव मा बुंगोन जेनेबा? आलादा माने मा दा जोंना मा जायो IIT आव सिट मोननो थाखाय जितु माने बर्डसजों आरो IIT एन्ट्रेन्सजों मोननैजों मिलाया माने मोननैजों बहुत डिफारेन्स थायो दा नोङो IIT आव फरायनो थाखाय नोंहा माने जिखिनि माने मेटेरियेल्स बा जिखिनि माने स्टाडिनि जिखिनि थाखाय माने गाइडेन्स नांगौ बेखौ माने जेनेरेलि जोंनि इयाव हाई सेकेन्डारि कलेजाव मोननो थाङा आरोना बेनि थाखाय आङो बोसोरसे सुपार 30 आव कचिं लादोंमोन सुपार 30 आव अल इण्डिया सुपार 30 डिब्रुगड़आव लादोंमोन आं माने बेयाव सिट मोन्दोंमोन बोसोरसे बेयाव मा जायो जोंनि माने टिचार माखाया बहुत माने रोंनाय आरो बिसोर मोजाङै फोरोङो जोंखौ ओमफ्राय बेयाव माने नोंनि जिथु IIT नि एन्ट्रेन्स JEE मेन्स आरो JEE एडभान्स बेनि थाखाय माने जिखिनि फेसिलिटिस नांगौ गासैखौबो माने बिसोर प्रभाइड खालामो माने ओमफ्राय नोंखौ माने दाथ' मबाइलाथ' बहुत डिसट्रेकसन होयो खिन्थु जोंखौ माने सुपार 30 आव मा मबाइल दांनो होआ जोंखौ मबाइला बेन माने मबाइल लानो होखाया ओंखायनो माने जोंहा फरायनायनि बहुत सम मोनो माने फरायनाय मोनो ओमफ्राय दा आंजों लोगोसे 30 स्टुडेन्टस दंमोन 30 स्टुडेन्टस जिथिया थायो गासैखौबोथ' फरायनोसो दोनो नालाय गासैबो माने ज' फरायनायाव माने गासैबो माने आंनाबो इमप्रुभ जायो आंनि लोगोनाबो इमप्रुभ जायो गासैनाबो माने ग्रुप डिसकासन थायो नालाय बेयावनो ज' थायो ज' फरायो ज' जायो बेनो माने बहुत इमप्रुभ खालामो माने मानसिखौ ओमफ्राय माने सानसेयाव बेसेबां घन्टा माने बेथ' फरायनायाथ' घन्टा सिस्टेमाव फरायनाङा आंनि मथेबा नों माने दा नोङो फार्स्टआव फरायनायाव मा खालामनांगोन नोङो माने मोनसे टपिक बासिना लानांगौ आं बेखौ दिनै खालामथारगौ खै घन्टा नाङो इयुननि बाथ्रा खिन्थु नों बेखौ खालामनांगौ नों घन्टा सिस्टेम खालामबा मा जागोन नोङो टपिक मोनसे लाबाय बेखौ आधायावनो नों गारबाय आं 2 घन्टा फरायबाय बे नोंना माने माबा जाया माने नों माबा मोनसे थिखोना लाबाय आं बेखौ दिनै खालामथारगोन होननानै बिदि फरायनांगौ माने घन्टा सिस्टेम घन्टाखौ नायनानै फरायनाङा आरोना
समायनि खाताखौ नायनानै फरायनाङा नों माने नोङो बेसे फरायदो बेखौसो नायनांगौ नोङो समायनि खाताखौ नायनानै फरायबा नोंना आंनि मथेबा इमान माबा जानाय नङा आरोना दिनै नोंथाङा बेबायदि मोनसे मोजां सिटखौ लानो थाखाय बायदि बायदि जिहेथु मबाइल बेफोरबायदि माने बुस्थुफोरखौ नोंथाङा नागारबोनानै जिहेतु फरायनायाव गोसो होथाबनो गोनां जादों गोसो आरो होथाबनो गोसोआव लानो गोनां जादों बेफोरखौनो नोंथाङा दिनै नोंथांनि जिहेतु फरायनायाव न'खरनि अबस्थाफ्राथ' अबस्थाया एसे मोजां नङा बे हिसाबै नोंथाङा दिनै मोजां मोनसे सिटआव मोननानै दिनै नोंथाङा गोबां खरसा दङ नोंथाङा रायजो राजानि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा रायजो राजानि मा माने दा रायजो राजायाथ' बयबोथ' आंखौथ' सहाय होनो हानाय नङा आं दा सरकारा माबा मोनसे जुदि होयो माने गोजोन्थों मोनगोन आरो दा आं MSc नि प्रभात बसुमतारी साराबो MSc निफ्राय माबा मोनसे हमनो हागोन होनदों बेखौ जुदि मोनो होमबाबो एसे सहाय जागोन आरो आंहा होमबाबो बाखिथ' आइ आफाया जेसेखिनि हायो बेखौ होगोन ओमफ्राय थेवबो खस्थ'आ जागोन आरो होमबाबो नों गोसोआव दंना गैया जिहेतु दिनैसिम नोंथाङा नोंथांनि फरायनायाव जिहेतु नोंनि आइ आफाया हाजिरा मुजिरा मावनानैब्लाबो नोंथांखौ फोरोंदों होननानै बुंदों दा बेफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो बिसोर मा बुंनो सानो माने आइ आफाया माने जेसेखिनि हायो उन्दैनिफ्रायनो बेसेखिनि हायो जेखौ आं माने फरायनायनि थाखाय माने जिखिनि नांगौ बेखौ गासैखौबो लाबोनो हायो बेनि थाखाय माने आइ आफानि माने बिमा बिफानि जेरै माबाया थाखायो बेखौ माने जेब्लाबो नों बुजायनो हाखाया धारा थाखायो बिमा बिफानि बे थालांखागोन बेखौ नों बुजायनो हाया माने थेवबो बेबायदि हिसाबै नोङो माबायदि थांखि दं नोंहा थांखि दं माने बिमा बिफानि सायाव माने आइ आफाखौ माने आङो माबासिम नायजानांगोन आरो बे माने आइ आफा थाजासिम आं नायनांगोन मोजाङै आरो माने आइ आफाखौ मोजाङै लाखिनांगोन अननानै दोननांगोन बेखौनो आरो दा नोंथाङा फैबाय थानाय बा एबार जायफोर इन फिउचाराव JEE पास जानानै एडभान्सखौ गोबां मानसियानो मेन्सखौ पास जानानै नाथाय एडभान्सआव पास जाहैया दा बैफोर स्टुडेन्टनि थाखाय नोंथाङा जाहाथे नों बायदि साक्सेस जानो थाखाय नोंथाङा मा मेसेज हरनो सानो आं माने मा सानो दा जोंनि आसामाव माने नोंथ' कचिं खालामनो थांबाथाय नोङो कचिं इनस्टिटिउट दं आकाश दं एलेन दं धेर दङ खिन्थु नों बेयाव बहुद थाखा नांगोन खिन्थु बयबो हाया ओंखायनो आं दा मा सानो आंबो जिहेतु JEE एडभान्स होदोंमोन आंबोथ' बेलेग माने कचिं खालामाखैमोन आं खालामदोंमोन अल इन्डिया सुपार 30 ओमफ्राय आं बिसोरखौ बुंनो सानो माने मा नोंसोरो हायार सेकेन्डारिखौ मोजाङै फराय माने ओमफ्राय जुदि फार्स्ट एटेम्पआव हायाखैबा फार्स्ट एटेम्पआव माने जुदि मोजाङै फरायो फार्स्ट एटेम्पआवबो हागोन जुदि फार्स्ट एटेम्पआव हायाबा अल इन्डिया सुपार 30 नि माने एन्ट्रेन्स जायो बेयाव माने पास खालामनानै माने अल इन्डिया सुपार 30 सिट लानो हाबा मोजां आरो बेयाव माने नोंनो जेबो खरस जाया ना थानाय जानायनिफ्राय गासैबो फ्रि होजोबो माने बेखौ अइल इन्डियाया मोनब्रै जोंनि आसामाव मोनबा सेन्टार ना अइल इन्डिया लिमिटेडआ मोनब्रै सेन्टार स्पन्सर खालामो ओमफ्राय मोनसे सेन्टारखौ ONGC खालामो ओमफ्राय बे मोनबा सेन्टाराव टटेल IIT नि थाखाय स्टुडेन्ट केपासिटि 150 मोनबा सेन्टाराव मोनसे सेन्टाराव 30 करि लायो आरो 150 केपासिटि ओमफ्राय दा 150 नि गेजेराव जुदि नोंहा बेयाव जुदि मोजाङै फरायनानै जुदि सुपार 30 बो सिट लानो हायो बोसोरसे बेयाव जुदि नोंहा बोसोरसे फरायनो हायो बोसोरसे खस्थ' खालामनानै नोंखौ बेयाव सुपार 30 गासैबो फेसिलिटिस होगोन माने IIT नि थाखाय जिमानखिनि फेसिलिटिस आरो नोंनिफ्राय थाइसेबो लाया गासैबो फ्रि बे माने जों दा दुखिया जों बायदि माने गथ'नि थाखाय बिराद मोजां मोनसे सुबिदा आरो ना नों जुदि लानो हायो होमबाना नोंहा माने नोंनि जिथु IIT आव थांनायनि जिथु माने एम इयो साक्सेस जागोन आरो नोंहा मोजाङै फरायबाथाय ओजों थांनानै दिनै गगामुग खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै सासे मोजां बर'निफ्राय देरहासार जाफुंनो हानाय फंबायनिसिम जिहेतु बरायनाय हाबाफारि लादों दिनै बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो जों गगामुग आन्सलिक खौसेथि बर' सुबुं आफादा जागायनायनिफ्रायनो बे आफादा जोनोम जानायनिफ्रायनो जोङो दिनै मोजां फरायनायफोरनि सायाव जोङो एवारनेस प्रग्राम मोजां फरायनायनि सायाव जोङो दिनै मोनसे बरायनाय हाबाफारि लाबोगासिनो दङ आरो दिनैबो जोङो लादों दिनै जोंहा नैबे गगामुग हालामनि सिङाव थानाय दलहापारा गामिनि धर्मेश्वर बसुमतारी बे फंबाया दिनै JEE एन्ट्रेन्सआव मोजाङै पास जानानै दिल्लीनि IIT दिल्ली कलेजाव दिनै बिथाङा एडमिसन मोन्दों होननानै मिथिनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै जों बेखौ खोनानायलाय दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै दिनै जों बिथांखौ बरायफैदों आरो बे बरायनायजों लोगोसे जोङो दिनै बिथां फंबायखौ जोङो मोनसे बोसोन होनो लुगैदों जे बिथाङा मोजाङैनो बे कलेजनिफ्राय पास जानानै दिनै मोजां साख्रि मावनानै दिनै जोंनि बर' मानसिफोरखौ बा बर' सुबुंफोरखौ मोजाङैनो गावबायदि फरायनानै जोंखौबो जेसेबां जोंनि बर' फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोयो गावबायदि फरायनो हाथों बेखौनो जों अरायसम आसा फारियो बेखिनियानो
आरो दिनैनि समाव गोबां बर' फरायसा गथ'फ्रा गोबां माने फरायनायनिफ्राय जानगार जानो हमदों बिनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै नोंथांमोनहा मा थांखि लाबाय दं? जोङो बेफोरबायदि फरायनायनिफ्राय जानगार जालांबाय थानायनि थाखाय जोङो दिनै फरायसाफोरखौ जोङो गोबां एवारनेस प्रग्राम लादों, इडुकेसनेल एवारनेस प्रग्राम लादों आरो इडुकेसनेल एवारनेस प्रग्राम लानायजों लोगोसे जोङो मोजां हमनानै ला सोरबा इन्जिनियार डक्टरफोरखौ जोङो लाबोनानै जोङो गिदिर गिदिर मेल खुंनानै जोङो बेयाव मोनसे बिथांमोनखौ स्पेसियेल माने स्पिच लाखिहोदों। स्पिच लाखिहोनानै जों दिनै जोंनि फरायसाफोरखौ लिंथुमनानै जों दिनै बुजायदों आरो जेब्लाबो जोङो बिथांमोननि जिथुनाखि इडुकेसनेल डेभेलपमेन्टनि सायाव जोङो सांग्रांथि लाबोनायाव जोङो गोबां खामानि मावगासिनो दङ। जोङो दिनै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन पास जानायफोरखौ जोङो दिनै बिथांमोनखौ सार्टिफिकेटजों लोगोसे आर'नाइ होनानै जों बिथांमोनखौ बरायबाय थादों जाहाथे बिथांमोनहा मोजां मार्क लानानै मोजां कलेजाव एडमिसन लानानै दुखियाब्लाबो बिथांमोनहा मोजां साख्रि मावनानै बा गिदिर मानसि जानानै जोंनि बर' रायजोफोरखौ मोजाङै खुंलांनो हायो। बेखिनियानो। दिनै नोंसानि जिहेथु फिसालाया मोजां मोनसे फरायनायाव उथ्रिसार जानो हाबाय, दिनै माबायदि फोरोंनानै बेबायदि माबायाव मोनफैहोनो हागोन सार? जों बेखौ बे गथ'खौ जों उन्दैनिफ्राय माने इंलिस मिडियामाव फरायहोदोंमोन। हागोन होननानै फोरोंबाय नालाय, होबाय नालाय फोरोंबाय जेने थेने जों धार धुर खालामनाबाबो खस्थ' खालामनानैबाबो गथ'खौ जों जेने थेने मेट्रिक होनायाव लासे फरायहोबाय इंलिस मिडियामाव। फरायहोनानै बेबायदि पास जानो हानायखौ मोननानैथ' नोंथाङा गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय दा नोंनि जिहेथु गोजोननायनि अबस्थायाव दिनै नोंहा न'खरा जिहेथु अबस्थाया बारा मोजां नङा, बे हिसाबै बेखौ बैसिम फोरोंनायाव गोबां रांनि गोनांथि जायो। बे रांखौ माबोरै बुथुमगोन आरो माबोरै बेनि सायाव रांखौ नोंथांमोना जगार खालामनानै बिथांखौ फोरोंनो हेफाजाब होगोन? जों बेखौ दा जोंथ' बिमा बिफा जानानै जायखिजाया सोरनिबा दार खालामनाबाबो जों फरायहोनांसिगोन आरो रायजो राजा सोरबा थाइसे सहाय होयोबा जों बेबो उपाय मोनगोन। दिनै जोंनि गेजेरावबो गोबां बर'नि बायदि गोबां गिदिर गिदिर मानसिफोर दङ आरो सरकारफोर दङ। बिथांमोननि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? सरकारनि सायाव बुंनानै जों मा मोननो, होयोबासो मोनगोन। सरकारा अननानै होयोबासो मोनगोन। नोंथाङा लुगैना लुगैया जिहेथु मोननो थाखाय? लुगैयो, लुगैनानै मा जानो, जोंनो होबासो मोनगोन जोङो। दिनै नोंथांनि फिसालाखौ जिहेतु बैसिम पर्यायसिम मोनहैनो थाखाय जिहेतु नोंथाङाथ' बेबायदि हाजिरा मुजिरा मावनानैथ' नोङो बेखौ जाफुंसार होनो हानाय नङा। हायाबाबो जों फरायहोथारनांगोन। गथ'खौथ' जों खाना खालामना दोननो हानाय नङा। दा बिमाया सानो दिनै नोंहा? जोबोद गोजोननाय मोन्दों। दा नै गथ'आ मोजां रिजाल्ट लाबाय, रायजो राजाफ्राबो मोजां खोनासंनो मोनबाय। बयबो जोंनि माबायाव बर' समाजाव मोनसे गोजोननाय खौरां लाबोबाय आंनि गथ'आ। बयबोसो मिथिसारनो मोनबाय। दा जों जायखिजाया गोजोनै गथ'खौ असान्ति खालामनाथ' जों फरायहोनो हाया। मोनसे माबा खालामनाबोथ' जों फरायहोनांसिगोन। सरकारा जुदि जोंनो अननानै माबा मोनसे होयोबा जों बेखौ आजावनांसिगोन मोजां गोसोजों। दिनै नोंसानि न'आव बरायनो फैदों बिदि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो मिसिं अट'नमास काउन्सिलनि एसि प्रभात बसुमतारी सार, बिथांमोनसिम मा बुंनो सानो? बिथांमोना होनो होनदों अननानै जोंनि गथ'नि थाखाय, फरायनो थाखाय, जौगाहोनो थाखाय, बर' समाजाव गोजोननाय लाबोनो थाखाय। बिथाङा जि सानदों बेखौनो होसिगोन। जेसे होयो बिथांनि गोसोनि सिंनि गोसोनि बाथ्रासै, जोंलाय मा होननो। जोंथ' दाबिनाबो लाबोनो हाया। दा आसाफारि आरोना? आसाफारि सहाय मोनगोन ना जों आसाफारिया। दा बर' सुबुंसारनि थाखाय जों बर'सा माबाफ्रा माबोरै बर' जोंनि बे आन्सलिक माबाफ्रा मा गोसोनि सहाय होयो। आरो दिनै नोंनि फिसालाखौ बेबायदि फरायहोनायाव बेसेबां खस्थ' जाबोदोंमोन? जोंथ' खस्थ'आथ' खालामनांखासिगोन। फिसाखौ जिथिया जत्न होबाय जेला जों मोजाङै लाइनाव जोंनि इयुननि थाखाय जों गथ'खौ मोजां लामायाव जों फोरोंखानांगोन बिमा बिफा जानानै। जों बिदिनो खेथियग जों अमा दाउ लायो। बिदिनो मालाबा समाव हास्लाबाबा सरकारनि लनबो लानाय दङ। आं बेखौबो लासैनो गथ'आ देरनाय समाव जों मारिनो हागोन होननानै आं आखायाव लादों। दा लन लानानैबाबो फोरोंनायखौ नोंसोर नाजाबाय थादों आरो मोजां सासे? लन लानानैबाबो फोरोंनायखौ जों नाजाबाय थादों। दिनैथ' फैबाय थानाय समाव गोबां रांनि गोनांथि दं। बेबायदि लन लायै लायै फोरोंनो हागोन होनना आसा खालामो नामा? हागोन होनना आसा खालामनानै जों दा फोरोंहोनाय जादों। दिनै सरकारनि सायाव मा बुंनो सानो? सरकारनि सायाव मा बुंनो सानो, सरकारा जोंनो होगोन होननानै जों दा थिरांथि लानो हाया। माने होबासो जों मोनगोन। बुंनो साना नामा जिहेथु सहाय नांगौ होननानै? सहाय नांगौ होननानै जों बुंनो सानो। दा
मा खालामनो होबा जों मोनसिगोन होआबा आरो माथो खालामनो उफाय गैया निस्सय होजानोथ' लुगैयो होजानोथ' लुबैयो आरो जों दिनै होआबाथ' नोंथांमोना बेखौ दाबि जाफुंसार खालामना जानायाव गोबां खस्थ' जागोन न'खराव खस्थ'आथ' जाखासिगोन हयथ' हा हु दंब्ला न' बांबो फाननांगौनोबो गोनां जानो हागौ समायाव जानोबो हागोन थेवब्लाबो बेखौ जिहेथु फोरोंथारगोन आरो नोंथां फोरोंथारगोन जों आदसा फंबायमोननिसिम गोजोननाय थाबाय खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जाजेननायनिफ्रायनो मानो होनबा बर' समाजखौ गोबां समसिम दैदेनबोदोंमोन आरो बिनि जोनोम साननिफ्राय लानानै दिनैसिम खौसेथि बर' सुबुं आफादा माखासे प्रग्रामफोरबो लादोंमोन इडुकेसनेल डेभेलपमेन्टनि सायाव आरो इडुकेसनेल मा होनो बेखौ इडुकेसन एवारनेस प्रग्रामफोरखौ लाबोबाय थादोंमोन आरो बेबायदिनो जोङो थांनाय 2018 आरो 19 मायथाइयावबो गगामुगावबो मोनसे प्रग्राम बानायदोंमोन बिदिनो बरायनायनि हाबाफारि मोनसे लादोंमोन आरो बिनि गेजेरजों जों दिफायावबो मोनसे खालामदोंमोन बेबायदिनो दा बेफोरखौ जोङो मोनसे आथिखालनि स्टुडेन्टफोरखौ जों इन्सपिरेसन होनायजों लोगोसे जोंनि जातिखौ दैदेननायाव मोनसे शिक्षित समाज नङाबा जातिखौ दैदेननो हाया बेखौ जों बयबो मिथिगौ दा बेखौ लानानै जोङो माखासे शिक्षित स्टुडेन्टफोरखौ लानानै माखासे एवारनेस प्रग्राम जोंबो खालामबोगासिनो दङ आरो जालांगोन लासै लासैनो जालांगोन एथ' हाखादावरा बुस्थु नङा बियो मानो होनबा बयबो बुजिलायनांगोन जे शिक्षा होननाय बुस्थुआ मा बुस्थु इडुकेसन होननाय बुस्थुआ मा बुस्थु आरो इक'नमिक्स होननाय बुस्थुआ मा बुस्थु बेखौ जोङो मोननैखौजोंबो सरजाबनानै गथ' गथायफोरखौ जों बुजायनांगोन आरो न'खरफोरखौ जों बुजायनांगोन मानो होनबा दिनै बर'फोरनि जा थासारि अबस्था बेफोर बारा थिग नङा बेखौ आंबो मिथिगौ अप्रिय सत्य आजिखालि जुगाव गथ' गथायफ्रा माने बेलेग लामाथिंसो थांनायखौ जों नुनो मोन्दों खिन्थु मोनसे मोजां शिक्षित उच्च शिक्षितनि थाखाय जे मानसिफ्रा खस्थ' खालामनांगौ थिंकिं खालामनांगौ बेफोराव गैया आरो गुबुन आइडियाखौसो थाब माने आखायाव लानो नागिरबाय थायो दा बेखौ लानानै जोङो माखासे एवारनेसखौ जों लाबावगोन मानो होनबा बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादा मावगासिनो दं आरो एबसुआबो बेवहाय माखासे इडुकेसन एवारनेसनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ बहुत खर' मोननै संगठननि गेजेरजों जों जुदि गामि गामि हाबनानै जुदि एवारनेसफोरखौ लाबोबाय थायोब्ला निस्सय जोंनि जायगायाव ओंखारगोन मानो होनबा जोंनि जायगायाव प्रतिभा होननाय बुस्थुआ दङ जों बेखौ बुजियो दिनैहाय जोंनि न'खरनि जा उसुबिदानि थाखाय माखासे एसे नम्बरफ्रावनो जोंनि गथ'फ्रा थालांदों आरो बेफोरो जाहाथे फिउचाराव माने मोजां जालांगोनखौ जोङो सानो सुद्रायलांगोनखौ जों सानो आरो बेखौ जोङो आसा खालामो जोंथ' आसा खालामनांगोन जों आसाबादि जोंनि जायगायाव दिनैसिम प्रथम हिसाबै जोङो जेनेबा धर्मेश्वर बसुमतारी फंबायखौ जों मोन्दों आरो बिदिनो जों मोनलांबाय थासिगोन एबार जों मानो होनबा जोंना एबार गान्थिया जोंना गोबोरबाय आरो बे गान्थि गोबोरनाय लोगो लोगो जोंना एबार निटआवबो जों पास खालामनो हानाय माखासे गथ'फोरखौ जों दा प्रेक्टिस थानाय नुदों आरो बिदिनो UPSC एग्जामफ्रावबो जोंना माने प्रिपारेसन खालामनायनिबो माखासे स्टुडेन्टफोरखौ जों नुगासिनो दङ आरो APSCफ्रावबो जोङो नुदों फ्राय जोंनि गथ'फोरखौ बेबायदि प्रेक्टिस खालामगासिनो दङ बदखौथ' जोंनि जायगानिफ्रायबो माखासे प्रतिभा माने शिक्षित जुबकफोर ओंखारगोन होननानै जों आसा खालामगासिनो दङ आरो बेखिनिखौ जोङो आप्रान सेस्था खालामगोन जोङो मानो होनबा मानब सम्पद होननाय बुस्थुआ सबसे देरसिन आरो बेखौनो जोंनो नांगौ धन्यबाद आरो दिनै बे समाव बिथांमोननि जिहेथु अबस्थाया एसेबां मोजां नङा बे हिसाबै जिहेथु जोंनि बर'नि समाजावबो गोबां राङारि गोनां सुबुं दं बिथांमोनखौ मा खावलायनो सानो बिथांनिसिम बुस्थुआ ओरैबायदि जाबाय हाब्रुआवसो फदुम फुला बिबार बारो होननाय खोथाखौ आंबो सैथो होननानै सानो दिनैहाय जोंनि बे एरियायाव सानैसो नाम बुङाबाबो सानैसो मानसिफ्रा जेनेबा धोनि रेंकआव गोलैबाय थाखा फैसानि अभाब गैया बिस्रा दा बेफोरबायदि रेंक माने अबस्था गैयि मानसिफोर माने अबस्था माने गैया बिस्रा दा बिसोरनिफ्रायसो जोङो मोन्दों रिजाल्टखौ खिन्थु जायहा माने थाखा फैसा एभेलेबल दं जेराव दिल्ली बम्बाइआव फोरोंनो हानाय मोनसे केपासिटि दङ खिन्थु बिसोरनि जेनेरेसननिफ्राय दिनैसिम बेबायदि ओंखारफेराखै बा आसा खालामदों माने जोंनावबो बुद्धिजिबिफोर माखासे दं बे बुद्धिजिबिफोरनि गथ'फोरखौ जों आसा मोनसे खालामबाय थायो खिन्थु जोंनि नुनायाव माने खुब खम रेयार माने बुंनो थाङोब्ला बोसोराव मालाबा बेफोरबायदि गिदिर माने JEEआव पास खालामनाय बा निट पास खालामनानै बा माबा मोनसे पास खालामनायखौ जों दासिम नुफेराखै खिन्थु बेनो प्रथम आरो बेनि थाखाय आङो
आपिल मोनसे खालामो जे जों बयबो माने नागरिक हिसाबै एस ए सिटिजेन हिसाबै जोङो बयबो माबालायनांगोन जुजिलायनांगोन सिटुवेसनखौ लानानै जों जुजिलायनांगोन आथिखालनि जुगखौ लायनानै जों फेर फाथिलायनांगोन नङाबाथ' जोङो बेबायदिनो थालांबाय थागोन दिनैसिम मिमां रायजो जानाया नायखौमोनो 70-80 बोसोर जाबाय दिनैसिम ना डक्टर ओंखारदों ना इन्जिनियार ओंखारदों ना मा ओंखारदों ओरैनो पलिटेकनिक फरायनानै माखासेफोर इन्जिनियार ओंखारा नङा बेफोरथ' खुनु माबा गैया सियर सार्टेन गैया सियर एन्ड सार्टेन नङा बेफोरो दा बेफोरखौ जों मोनबोबाय थादों खिन्थु आसा खालामदों मोजां अल इन्डिया लेभेलनि टप लेभेल माखासे साख्रि मावनायफोर जुदि थायोबा मोजां जागोन होननानै आसा खालामो बियादै फिसाया जेरै कम्पिउटार साइन्सखौ लानानै जुदि मोजाङै पास खालामलाङोबा बेफोरखौ मोनलांजोबगोन बेफोर कर्सखौबो दाथ' मोनखाजोब्बायानो बिसोरो अलरेडि नेटआव सार्च खालामबा नायजोब्बायानो बिसोरो मा बुस्थु दं मा गैया दा जोंथ' एसेबां जों दा खुगाजोंसो बुंदों खिन्थु आंबो नायोमोन आंबो स्पेसियेलि गथ'नि थाखाय आं आइआइटिखौ फरायहोनो थाखाय JEEनि मिन्सफोरखौ बहुद नायबाय थादोंमोन दाबो नायगासिनो दं गथ'आ जेथिया सुबिदा मोनगोन जों आंबो होगोन बायदि साननानै दंबाय दं दाबो नाजायोबाथ' खुनु दाय गैया अपराध नङा ओंखायनो नाजानायानो बेटार आरो नाजानायनि उनाव जुदि साक्सेस जायोबा साक्सेस होनाय बुस्थुआ सोदोबा फैयो दा जिखुनु जादोंला फंबायखौ जाहाथे जों मोनसेल' उद्देश्य जोंनिया गथ'आ पाब्लिसिटि जानांगौ मानो होनबा बिदि न'खरा ओरैबायदि अबस्था गाज्रि आं मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय माखासे अनसुंथाइ होगोन बेनो मानो होनबा आइआइटिनि थाखाय जों थांनाय बाराव 1 लाख थाखा होदोंमोन एबार बेसेबां थायो नायनि मानो होनबा आइआइटिआव एडमिसननि थाखायथ' एसे एनैबाबो मा होनो कनसिडारेसन दङ जेनेबा ST हिसाबै बबेबा माबाखौ कनसिडारेसन होगोन खिन्थु नोङो टिउसन फिस माबा कचिं फिस बेफोरखौथ' होनांगोन जोङो दा बेनि थाखायनो जोङो जानाय थानायाथ' फ्रि जानो हागौ खोमा जिखि जादोआ जों माबा मोनसे होनानैबाबो जों बिथांखौ सेटिसफाइ खालामनोथ' हाया खिन्थु जों माबा मोनसे सहाय खालामनो हायो जेरै जोङो बे न'खराव फैनानै जों नुदों बिसोरनि न'खरनि अबस्थाफोरखौ जों नुदों दा बिसोरनाव सोरबा साख्रि मावदों ना माख्रि मावदों रावबो जेबो गैया बे नांगोल खेंख्राखौ हमनानै जि मोनो गरनैसो मोनो बेजों सोलियो जि दाउ अमा दं बेफोरखौ फाननानैबो न'खरखौ सोलियो बेराफारसेथिं बोराय बुरै जालांबाय गाबोन समफोरनिफ्राय बेमारा स्टार्ट जासिगोन दा जों बेफोरखौ जों बुजिदों ओंखायनो जोङो मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय जों सहाय खालामगोन आरो लोगोसेयैनो थांनाय बार बे मेट्रिक पास खालामनाय समावबो जोङो MScनिफ्राय एसे एनैबाबो अनसुंथाइ हरदोंमोन हाई सेकेन्डारियावबो हरदोंमोन बेबायदिनो हरबाय थाखानाय जाखायो बयबो दा बे हिसाबै बे कन्टिनिउ जाबाय थागोन आरो मिसिं अट'नमास काउन्सिला एबारनिफ्राय जोङो आइआइटिनि थाखाय स्पेसियेलि आइआइटिनि थाखाय जों 1 लाख थाखासो जों होनो हागोन होनबा जों केन्डिडेटआव एबार जुदि मिसिंफोरा जुदि पास जायाखैबा एसे खम जागोन आरो निटआवबो मिसिं गथ'फोर बारा गैया बेबो दाख्लैसो रिजाल्ट ओंखारबाय खम जादों बे हिसाबै जोंना एमाउन्टआ एसे बाराबो जानोबो हागौ आं बेखिनिखौनो बुंबाय जाहाथे फंबायनि जि सिन्ताधारा बे सिन्ताधाराफ्रा थिंकिंफ्रा जाहाथे साक्सेस जायो बेखौ आं इसोर आफा अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबनानै आं बेखिनिखौ बुंबाय आरो लोगोसेनो प्रेस मिडियाखौ आं नोंथांखौ खावलायो जाहाथे बिथां भागिनखौ जाहाथे हाइलाइट मोनसे खालामनानै होयोब्ला जोंनि थाखाय खुब मोजां जागोन मानो होनबा बियो प्रथम सासे जोंनि जायगानिनो बिबां आलामनि सासे आइआइटि पास खालामदों बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों आरो बेखौ नोंथांमोना दा सोंनो हागोन माबायदि मा प्रिपेरेसन खालामनानै माबायदि जाबोनाय बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय दायो बिथांमोननि न'खरनिफ्राय जों मिथिनानै मोनबाय जे बिथांमोना मोनसे गोलैसोना थानाय गामियाव जिहेतु नांथाब नाजानाय बिथांनि जिहेतु थांखि बा बिथांनि थांखियानो जाहैदोंमोन गावनि मोनसेल' थांखिमोन बे मोजां मोनसे मुंजों लोगोसे गावनि समाजखौबो मुं लानायजों लोगोसे बिथाङा नाजानाय दिनै ना थाखा ना फैसा बिथाङा बेबायदि मोनसे पर्यायाव मोनहैनो थाखाय थाखानि फैसानि खुनु सिन्था खालामाबासिनो गावनि जिहेतु थांखि बे थांखिखौल' बिथाङा होसोदोंमोन बेनिखायनो आं खावलायनो लुगैयो जोंनि ओनसोलाव जितु गोलैसोना थानाय जितु ओनसोलफोराव मोजां जिहेतु रोंगौथि गोनां सुबुंफोर दङ बिथांमोना जाहाथे नाजा आरो नांथाब बिथांमोन बायदि जिहेतु जोङो जिहेतु नांगौ बायदि बिथांनि थांखि बायदि जिहेतु जोङो जाफुंसार जानो हायो बिदिब्ला जोंनि समाजनि गेजेरावबो बेबायदि सुबुं दङ जे बिथांमोनखौ मदद होनो आखाइ फोलावनाय गोबां सुबुं दङ बेनिखायनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों जों मिन्थिना मोनो गोबां हास्थायग्रा दङ सुबुंखौ मोजां मोनग्रा दङ थिग बेबायदिनो जोंनि जिहेतु बिथांमोननि ओनसोलनि गेदेमा बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे बिथांमोननो हाजासे जिहेतु गोहो बोलो फोरानानै बिथांमोननि न'खराव मदद होफैदों दिनै बिथांमोननि न'खरा गोबां अमा दाउ
फिसिनायनि गेजेरजों जिहेतु माइबो बिथांमोना गायनो हाया बिफाया बेमारि बेबायदि अबस्थायाव बिथांमोना बिथांनि जिहेतु नाजानायखौ लाखिया जासे बोबथाया जासे बिथांमोना नांगौ बायदि खस्थ' खालामनानै फिसानि साननायखौ जाफुंसार होनो थाखाय गोबां खस्थ' खालामबोदों बेखौ जों भिडिअनि गेजेरजों बयनोबो मिथिहोनाय जाबाय आरो गोजोननाय थाबाय जे बिथांखौ जोङो साफ्रोमबो बे भिडिअजों मिथिनाय सुबुंफोरा जाहाथे मदद एबा बिथांनि थाखाय मोनसे बयनिसिमबो बे भिडिअनि गेजेरजों जाहाथे बिथांखौ मदद होनो हायो आरो बिथांनि साननायखौ जोङो जाफुंसार होनो हायो आरो बेखौनो साननानै दिनैनि बे बिथांमोननि जिहेथु नांथाब नाजानायजों बर'नि गेजेराव सासे मोजां सुबुं मोनफुंनो हानायखौ जोङो गोजोननाय मोन्दों आरो बयबो गोजोननाय